खुलुमबाय। दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गिबि मन्थ्रिजों सावरायदों। क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ मुलुगसोलोंसालिसिम जौगाखां होसिगोन। बाजदेंसा कलेज फोरोंगिरिफोरनि हेंथायै सोरखारा थाबैनो राहा लागोन। बिधान सभानि जानो गोनां जर'खा जथुमाव मोन 3-4 बिलखौ थिसनगोन। गोदानै गंनै भिस्टाड'म एक्सप्रेसखौ गिबि मन्थ्रिया फ्लेग अफ खालामबाय। दानिया आबुं रादाब। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि थान्दै हान्जाया दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमना सावरायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खावलायहरनाय बादियै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि थान्दै हान्जा बिटिआर खुंथाया गिबि मन्थ्रिजों सावरायो। दिनै सानजौफु 11:30 रिंगायाव दिसपुर जनता भवननि गिबि मन्थ्रिनि कनफारेन्स हलाव गिबि मन्थ्रि डक्टर शर्माजों लोगोसे सावरायनाय मेलाव बर'फोरनि गोदो गोदायनिफ्रायनो नुजाफ्लेबाय थाबोनाय आरो आथिखालनि जेंना जेंगोनाफोर आरो बेफोरखौ सुस्रांनायनि सायाव गेबेङै सावरायनाय जायो। बे सावराय जथुमाव आसाम सोरखारा सुस्रांनो हाथावना गोदोनिफ्रायनो नुजाबोनाय बर'नि जेंना जेंगोनाफोरखौ खेबसेयैनो सुस्रांनो थाखाय एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरा गिबि मन्थ्रिखौ नारसिनो। बेजों लोगोसेनो बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ जथायै मोन 33 दाबिफोरखौ लाना गिबि मन्थ्रिनो गांसे गोसोखांलाइ गथायो होन्नानैबो मिथिनो हादों। बबेखानि एबसुनि खावलायनाय बादियै गिबि मन्थ्रिया हांख्रायनाय बे जर'खा सावराय जथुमाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बिटिआरनि गाहाय प्रमद बर', आसामनि केबिनेट मन्थ्रि फारियै डक्टर रनज पेगु, अशोक सिंहार, आसाम सोरखारनि गोबांसा मावख'गिरिफोरजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनिफ्राय आफादगिरि तरेन बर', लेङाइ आफादगिरि डक्टर दिननाथ बसुमतारी, गाहाय नेहाथारि प्रशान्त बर', एबसुनिफ्राय फारियै आफादगिरि दिपेन बर', बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि, लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी, नेहाथारि फारियै निजोम बसुमतारी, रंगिना बरगयारी, बिरदाव बर', सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी, रांखान्थि नेहाथारि सिमान्त बसुमतारी आरो सुबुं फोनांजाब नेहाथारि अबिद नार्जारिया बाहागो लायो होन्नानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि एबसुनि खावलायनाय बादियै गिबि मन्थ्रि डक्टर शर्माया दिनै बे जर'खा मेलखौ हांख्रायदों होन्नानै एबसुनि फेसबुक पेजआव फोसावदों। बड'लेण्डआ आरोबाव गंसे मुलुगसोलोंसालि मोननो हासिगोन। बेजों लोगोसेनो बड'लेण्डआव गंथाम मुलुगसोलोंसालि जासिगोन। बड'लेण्डनि राजथावनि क'क्राझार सोहोराव थानाय क'क्राझार सोरखारि फरायसालिमा एबा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ मुलुगसोलोंसालिसिम जौगाखां होनाय जासिगोन। मैया क'क्राझाराव इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि जथायारि बिटिआर सोरखारनि आबुं 1 बोसोर जानाय फालिनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ मुलुगसोलोंसालिसिम जौगाखां होनाय जागोन होन्नानै फोसावलांदों। मख'नो गोनांदि क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ मुलुगसोलोंसालिसिम जौगाखां होसिगोन होन्ना गिबि मन्थ्रिया फोसावनायनि उनावनो क'क्राझार सोरखारि फरायसालिमायाव रंजानाय आरो खुसिनि दोहौ नुनो मोन्दों। क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि फोरोंगिरि आरो फरायसाफोरा दिनै रबिबार एबा बन्दनि सानब्लाबो रंजानाय फोरबो लादों। बेजों लोगोसेनो क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ मुलुगसोलोंसालिसिम जौगाखां होनो गिबि मन्थ्रिया फोसावनायखौ फरायसालिमानि फोरोंगिरिफोर, फरायसाफोर आरो गाहाम हास्थायग्राफोरा जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों आरो गिबि मन्थ्रिजों लोगोसे बिटिआर सोरखारखौ साबायखर बावदों आरो मैयानि साना बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिन जानानै थासिगोन होन्नानै बुंदों। आसाम सोरखारा थाबैनो बाजदेंसा कलेजनि फोरोंगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लागोन। मख'नो गोनांदि रायजो सोरखारनि आखायाव 1000निबो बांसिन कलेजनि फोरोंगिरिफोरनि डिग्रीया नकल आरो नकल डिग्री लानानै फोरोंगिरि साख्रि मावनायनि माखासे अजद दं। बेनिनो सा 5 फोरोंगिरिफोरनि डिग्रीया नकल होन्ना सोरखारनि नायबिजिरनायाव रोखा फोरमान जाबाय। बेनिखायनो नकल डिग्री लाना कलेजनि फोरोंगिरि महरै साख्रि मावनाय सा 5 फोरोंगिरिफोरनि सायाव थाबैनो गोख्रों राहा लागोन होन्नानै फोरमायदों आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि बोसोनगिरि ननि गपाल महन्तआ। मख'नो गोनांदि 2022 मायथाइनिफ्रायनो रायजोआव गोदान सोलोंथाइ खान्थिया थिसनजागोन, नाथाय फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालियाव 2023 मायथाइनिफ्रायसो गोदान सोलोंथाइ खान्थिखौ थिसनगोन होन्नानैबो ननि गपाल महन्तआ रोखायै मिथिहोदों।
जानो गोनां आसाम आयेन आफादनि जर'खा जथुमाव मोन 3-4 बिलखौ थिसनगोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जानो गोनां आसाम आयेन आफादनि जर'खा जथुमाव मोन 3-4 बिलफोरखौ थिसनगोन होनना मिथिहोदों। बेफोरनि गेजेराव पुलिस बिफाननि आयेन सोदांनाय, मोसौ रैखाथि होनाय आयेन सोदांनायखौबो जानो गोनां जर'खा जथुमाव लाबोनायनि बाथ्रा। बेनि अनगायैबो सिखावै मोसौ रोगानाय एबा लाखुमाबोनाय गारिखौ हमना मोनोब्ला दाननिफ्राय गारिखौ फाननो हासिगोन होननानै गिबि मन्थ्रिया फोरमायदों। बेजों लोगोसेनो रायजोनि खामानि गैजायै लाइमोनफोरनि थाखाय मोजां खौरां फोसावदों। मख'नो गोनांदि गोदान बोसोराव 1 लाख साख्रि होनायनि लामायाबो रोखा जागोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। बबेखानि गुबुन गुबुन मिडिया रिपर्ट बायदियै रायजो सोरखारा गुबुन गुबुन बिफानाव थिसनथाइ होनायनि खान्थिखौ सोलाय-सोल' खालामनायनि बागै सानलायदों। गुबुन गुबुन बिफाननि थाखाय आलादा आलादा सायख' आनजाद खुङालाबा मोनसेल' कमन टेस्ट आनजाद खुंनो थाखाय सोरखारा सानदों। जाउनाव फैगौ गोदान बोसोरनिफ्राय आलादा आलादा सायख' आनजाद खुङाबो जानो हागौ। एनएफ रेलवेआ आरोबाव गोदानै भिस्टाड'म एक्सप्रेसनि सिबिथायखौ सरजाबबाय। हाफ्लंसिम सोलिगासिनो थानाय भिस्टाड'म एक्सप्रेस रेल गारिया दावबायारिफोरनि गोसोखौ जै खालामनो हानायनि उनाव आरोबाव गंनै भिस्टाड'म एक्सप्रेस रेल सिबिथायखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै फ्लेग अफ खालामबाय। गिबि मन्थ्रि डक्टर शर्माया दिनै फुङाव मिरुनि रेलवे रायजोआरि मन्थ्रि दर्शना जारदसनि नुजाथिनायाव पल्टन बाजार रेल स्टेशनाव गंनै गोदान भिस्टाड'म रेलखौ फिरफिला जांख्रिना जागायना होयो। बे गंनै गोदान भिस्टाड'म रेलआ गुवाहाटीनिफ्राय नागरलागुन आरो नागरलागुननिफ्राय तिनसुकियासिम खारगोन। भिस्टाड'म सिबिथाया आसामजों लोगोसे सा-सानजा ओनसोलनि दावबायारिफोरनि गेजेराव थोजासे गोहोम गोग्लैगोन होननानै भिस्टाड'म सिबिथाय बेखेवनायनि उनाव गिबि मन्थ्रिया बुंदों। बबेखानि आसामनि आबादारिफोराबो गावबा गावनि फसलखौ हादोरनि गुबुन गुबुन ओनसोलाव दैथायहरनो हानाय बादिनो मिरु सोरखारनिफ्राय मददाव आसामावबो किसान रेल सिबिथायखौ जागायगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। बेजों लोगोसेनो कामाख्या थानसालिनि सिबियारि आरो दावबायारिफोरनि थाखाय कामाख्या स्टेशननिफ्राय कामाख्या थानसालिसिम थाबैनो रपवे सिबिथाय जागोन। बबेखानि कामाख्या स्टेशननिफ्राय नीलाचल हाजोनि कामाख्या थानसालिसिम रपवे सिबिथायनि खामानिया सोलिगासिनो दं होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर शर्माया बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।